नोंथांनि बे समस्थियाव नोंथाङा मा बुंगोन बे समाव आङो जि भाइरेल जानाय बाथ्रा आरो बेखौ मोनाबिलि समावसो गम मोनदों ओरैनो गुबुन खामानियाव जि बेस्थ दंमोन आरो बिसेसकरि मोनाबिलि समफोराव एसे रेस्ट लानाय हिसाबै फेसबुक वाट्सएप आरो बायदि रोखोम बे माना ससियेल मिडियानि माबाफोरखौ नायनाय जायो आरो बेखिनि समावल'सो नुनाय जादों आरो बियो हरिसिङा समस्तिनि बैरागुरि VCDCनि सासे माने चेयारमेन आरो माने जि भाइरेल जानाय फट' आसलते बिथांनि जि स्टेटमेन्ट बायदि जों मोननो हादों बेयो 4-5 बोसोरनि सिगां खेबनाय गांसे माने फट' आरो बेखौनो दिनैनि तारिखाव अपोजिसन दोलोआ आरो हेंथा दोलोआ बै फट'खौनो लानानै नैबे दा जि MP इलेक्शन जानो थांगासिनो दं आरो बहाय जाहाथे NDA नि जायबा केन्डिडेट आरो NDA जों थाफानाय UPPL दोलोनि जि इमेज पलिटिकेल इमेजखौ एसे नस्थ' खालामनो आसलते बिथांमोना सेस्था खालामदों आरो बिनि बादै जेबो नङा MJNरेगा आइवेनि गोबां बिथाङा जाख्ल'नानै बेबायदि माने फैसाफोरखौ खांफिननानै गोबां माने माबा खालामदों नंगौ नामा दा PNRD डिपार्टमेन्ट जिहेतु जोंहा दंखायो BTRआवबो जोंहा दंखायो आरो स्टेटआवबो PNRD डिपार्टमेन्ट दं दा जोङो गम मोनदों जे माने PNRD डिपार्टमेन्टआ खोब स्ट्रिक्टलि आसलते MJNरेगानि जिथुनाखि स्किम्स आरो GPMAY नि जिथुनाखि स्किम्स खोब मोजांनो मनिटर खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों बहाय थांनाय दान 2-3सोनि सिगां जोंनि माने आसाम स्टेटनि PNRD डिपार्टमेन्टनि कमिशनार बिथाङाबो गले गले बहाय फैदों DC बिथांमोनजों रायलायदों PD बिथांमोनजों रायलायदों DC BDO बिथांमोनजों रायलायदों आरो GPC GRS AE इन्जिनियार्स बिथांमोनजों रायलायदों जे स्ट्रिक्ट मोनसे जिहेतु बियो फ्लेगशिप स्किम्स गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो गरिब श्रेणीनि जिथुनाखि स्किम्सफोर जायो आरो बे स्किम्सफोरा मोजाङै इमप्लिमेन्टेसन जानांगौ दा बेखौ सोरबा XYZ दा दुर्निति खालामदों लुना होदों होआखै बे कमप्लिटलि डिपार्टमेन्ट वाइसआव मोनसे मा होनना बुङो नायबिजिरनाय थायो बहाय जोंहा बुंनो गोनां जेबो थाया दा बेनिफ्राय बेराफारसेखौ नुबाय बिथांखौ माने थांनाय 10 जानुवारियावनो बोख्लायनाय जादों VCDC मासिनिफ्राय बोख्लायनाय जादों होनना बुंदों दिनैसिम माने बे समावसो बोख्लायखो दा बेनोथ' आसलते मा होनना बुङो माखासे खामानिफोरा एसे लेट जायो नायनो गोनां जायो दा सोरबा अभिजुग हैब्लानो सोरबा XYZ नि माने एगेन्स्टआव थाबनो एक्सन लानो हाया जायो जे नंगौ नङा बेफोर बाथ्राफोरखौ नायनो गोनां जायो दा बेनिखायनो मोनसे डिसिप्लिन अर्गानाइजेसन जिहेतु UPPL दोलोआ दा बेनिखायनो थाबनो सोरखौबा माने एरखारनांगौ सोरखौबा माने एक्सपेल खालामनांगौ बेफोर डिसिसन्सफोरखौनो लायाखै दा जा डिसिसन लादों UPPL दोलोनिफ्राय दे बिथांखौ बोखारनांगौ मानांगौ आरो बेखिनि मुहूर्त बियो खोब माने हेल्दी डिसिसन जादों होननानै माने जों बुंगोन खिन्थु थेवब्लाबो माखासे माने BPF दोलोआ बा अपोजिसना बेखौ मोनसे पलिटिकेल माइन्डेस लानानै जागोन खिन्थु बेयो जोंनि माने UPPL दोलो आरो NDA नि जिथुनाखि माने इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो UPPL दोलोखौबो मालाबाबो जेबो खहा खालामनो हाया उदालगुरि नोगोरनि संकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।